आं नोंथांमोननो मोनसे गुसुं भिडिअ क्लिपखौ प्ले खालामनानै होग्रोदोंमोन आरो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुनो मोनबाय। नाथाय नायनायनि गेजेरजों गोबां मानसिफोरा हयथ' बुजिजोबाखैबो जानो हागौ, मोनथिजोबाखैबो जानो हागौ मा दिन्थिनाय जादों। अख्राङाव माबा मोनसे जोंनायखौ नुनो मोनदों, बेबायदिल' हयथ' बुजिनानै दङ। दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन, बेयो मामोन आरो बहा जादोंमोन बेफोर गासैखौबो आङो नोंथांमोननो डिटेल्सै बुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, बासायगिरिफोर जिसु ख्रिस्ट'नि मुङै बयखौबो खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो बरायदों। लोगोसेयैनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो नोंथांनि मोनसे लाइकखौ होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय, बानायनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसेयैनो सानोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामनो, जेन गुबुनफ्राबो, जोंनि बिदा फंबायफोराबो, जोंनि ख्रिस्टियान लोगोफ्राबो बयबो मिथिथों होननानै अब्लाना नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागौ। दे दानाब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो गुबै बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। नोंथांमोना गिबियावनो जि गुसुं भिडिअ क्लिप नुनो मोनदोंमोन, बे गुसुं भिडिअ क्लिपाव अख्राङाव माबा मोनसे गोजों एबा जोंनायखौ नुनो मोनदों आरो सारियै बे जोंनायखौ नुनो मोनदों। बेयाव गासै 7था दङ जोंनाया आरो बे 7थाया मामोन हयथ' बेखौ गोबांफ्रा ओरैबो सानना लानो हागौ, अखाफोर ओंखारदों बा माबा मोनसे ओंखारदों, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ साननानै लानो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, आं दानाबा बेखौ बुंना होनो नागिरदों। 2024 बे बोसोरनिनो आगस्ट दाननि थांनाय नैबे दिनै 1 सेप्तेम्बर जाबाय, दाखालैनि 19 आगस्ट चाइनानि सिचुआन होननाय मोनसे जायगायाव अख्राङाव सानखौ बेबायदि नुदोंमोन। गासै 7था जादोंमोन साना। नोंथांमोना स्क्रिनाव मोजां नुनो मोनदों। नैबे नम्बर 1, नम्बर 2, नम्बर 3, 4, 5, 6, 7 गासै 7था सानखौ नुनो मोनदों जाहैबाय। सरासनस्रायै जोङो जोंनि मेगनजों केबल हदायबो सानफ्रोमबो जोङो मोनसेल' सानखौ नुनो मोनो एबा मोनसेल' सानखौ जोङो नुयो। नाथाय बै दिनखालि 19 आगस्टनि समबार सानाव चाइनायाव सानखौ गासै 7था नुदों आरो बेखौनो सासे बेक्तिया गावनि मबाइलाव केपचार खालामबाय। आरो बेखौ गोबां मानसिफोरा बुंनो हागौ एडिटिं होननानैबो माखासेफोरा साननो हागौ, नाथाय बे एडिटिं नङा। बेखौहाय बिगियानगिरिफोराबो फोरमान खालामदों जे बे रि-एडिटिं बा माबा मोनसे भिडिअ क्लिपफोरखौ लानानै जइन खालामनाय, एडिट खालामनाय, एफेक्ट्स होनाय बेफोरबायदि साननो हागौ। नाथाय बे एफेक्ट्स होनाय नङा बा माबा मोनसे बानायनानै बेखौ दिन्थिनाय नङा। बे जाहैबाय सैथोथार जे बै दिनाव, बै सानावहाय साना गासै 7था नुजादोंमोन। चाइनानि सिचुआन 19 आगस्ट समबाराव जिथु ओंखारनाय जिथु सान, 7था सान नुजानाय, बे 7था सान नुजानायनि बिसय बिगियानगिरिफोरा गोबां बाथ्राफोरखौ बुंदों। बिगियानगिरिफोरा बुंफोरनानै होदों जे बे जाहोननि थाखाय बेयो जादों होननानै। आं बिगियानगिरिनि बुंनाय बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै, मानोना बिगियानगिरिफोरनि बुंनाय आरो धोरोमनि बुंनाय, जोंनि बाइबेलनि बाथ्रा बुंनाय माब्लाबाबो खाब जाया। गोबां बिसयाव आलादा आलादा जायो। जेरैहाय मानसिनि जोनोम जानाय, मानसिनि जोनोम जानाया बिगियाननि बायदिब्ला मानसिया बान्दरनिफ्राय फैदों, मोख्रानिफ्राय सफैदों होननानै गोबां बिगियानगिरिफोरा बुङो। नाथाय इसोरनि जिथु बोसोन, बाइबेला जोंखौ बुंदों इसोरा मानसिखौ सोरजिदों थोंजोङैनो होननानै जोंखौ रोखा रोखा फोरमायो। दा बेयावहाय बिगियानगिरिफोरनि बुंनाय बाथ्राखौ आं बुंनो नागिराखै। बे साना मानो ओंखारदों, बे साननि ओंखारनायनि 7था सान ओंखारनायनि जाहोनफोरखौ बिगियानगिरिफोरा आलादा आलादायै बुंदों, मोनसे एक्सप्लेनेसनखौ बिथांमोना होदों। नाथाय आङो दायो नोंथांमोननो बाइबेलनिफ्रायसो बुंना होनो नागिरदों बे 7था साना मानो जादों, मानो ओंखारबोदों। बाइबेलाव बेखौ रोखायै बुंनानै होदों। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, आं एसे आवगायावनो बुंबोखाबाय जे बिगियानगिरिफोरनि जिथु बुंनाय बाथ्रा, बे बाथ्राया माब्लाबाबो जोंनि बाइबेलनि बाथ्राजों खाब जाया। बिगियानगिरिफोरा रिफ्लेक्सननि बाथ्राखौ बुंदों। दा बेयावहाय आङो जिहेतु धोरोमनि बाथ्रा, जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ, बाइबेलनि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय बिगियानगिरिफोरनि बाथ्राफोरखौ बुंनानै सम हगारहरनो हास्थायाखै। अनजाग्रा प्रियफोर, चाइनानि सिचुआन नोगोराव जि साना 7था ओंखारबाय, बे नुजानायनि गुबै जाहोना मा, बेखौ बाइबेलाव रोखा रोखायै जोंनो दिन्थिनानै होखादों। हयथ' गोबां बर' ख्रिस्टियान सुबुंफोरा बे बाथ्राखौ बावनानै दङ जे बेयावहायनो लिरनानै दोनखादों, बे बाथ्राखौ बावनानै दङ। नाथाय जोङो दिनै गोसोखांनांगोन, नुनांगोन, अब्लानासो नोंनि फोथायनाया बोलोग्रानिख्रुइबो बोलोग्रासिन जागोन। दा बेखौ ओंथिखौ लानानै आङो दिनै नोंथांमोननो बे बाइबेल सिरिखौ दिन्थिना होनो हास्थायदों आरो लोगोसेयैनो जोंनि फोथायनाया बोलोगोरा जाथों होननानै बे भिडिअखौबो लानानै फैनाय जादों।
बे बोसोरानो जाहैबाय जेराव बोसोरा ओरैहाय बुंदों लुकासनि 27:11 सिरि गेदेर बांग्रि आंखाल आरो जेरावबो थैम्रंनाय जागोन बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर हांखोफोर नुजागोन। अनजाग्रा प्रियफोर लुकासनि 27:11 सिरिनि जोबनायाव ओरैहाय बुंदों आरो गेदेर हांखोफोर नुजागोन। बे हांखो नुजानाया जेरावबो जानो हागौ, अख्राङाव जानो हागौ, हायाव जानो हागौ, बाराव जानो हागौ, सोमोनांथावफोरा नुजागोन। आरोबाव नोंथांमोननो मोनसे इसोरनि बोसोनखौ दिन्थिना होनो हास्थायदों जेरावहाय अख्रांनि बाथ्रा स्पष्टयै फोरमायदों। बे बोसोरानो जाहैबाय लुकासनि 27:22 सिरि बे समाव सान, अखाफोर आरो हाथरखिफोराव सोमो गोनां हांखोफोर नुनो मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर बेयाव मा बुंदों? बे समाव सान, अखाफोर आरो हाथरखिफोराव सोमो गोनां हांखोफोर नुनो मोनगोन। बे समाव होननानै बुंदों, मा सम बेलाय? बे समा जाहैबाय जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगांनि जागोन जाथाय। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनो बुंदोंमोन आङो थांनोसै होननानै, बै समावहाय जिसु ख्रिस्ट'नियाव गावनि सेलाफोरा सोंदोंमोन जे हे प्रभु नोङो थांसिगोन नाथाय नोंनि फैफिननाया माब्ला जागोन? नों माब्ला फैफिनगोन? आरो बुहुमनि जोबनाया माबायदि जागोन होननानै सेलाफोरा सोंदोंमोन। आरो बै समावनो जिसु ख्रिस्ट'आ फिननाय होदोंमोन जे जिसु ख्रिस्ट' फैफिनगोन सिगां आवगाय मा जागोन बेफोर बाथ्राफोरखौ फोरोंदोंमोन। जिसु ख्रिस्ट' फैनायनि आवगायाव गोबां जाथायफोर जागोन। बैफोर जाथायफोरखौ आङो मोनफा मोनफा बुंलांनानै होनो हास्थायाखै। जि टपिक बेखौल'सो बुंनो नागिरदों। बे जाहैबाय जिहेतु चाइनानि चिचुआं नोगोरावहाय सानखौ 7था नुजाबाय। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां जानो गोनां मोनसे नेरसोन, मोनसे सिन दिन्थिदों। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंखादों अख्राङाव सानाव सोलायगोन, सानाव सोमोनांथाव नेरसोनफोर नुनो मोनगोन होननानै बुंखादों। दा दिनै जोङो नुनो मोनबाय जे चाइनानि चिचुआंआव गासै सानखौ 7था नुबाय। सरासनस्रायै साना सानखौ मोनसेल' नुबाय थायो, नाथाय बै सानाव सानखौ 7था नुनो मोनदों। बे मानि जाथाय? बे मानो जानो मोनदों? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ बुंनानै दोनखादों। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नि प्रफेसि खालामनानै दोनखानाय, इयुन जागोनखौ बुंनानै दोनखानाय बाथ्रा बियो। बिगियानगिरिफोरा गावनि रोंगौथिजों, बिगियानगिरिफोरा गावनि रावजों, गावनि सोदोबजों बाथ्राफोरखौ बुंबाय। बै चाइनानि चिचुआं नोगोराव ओंखारनाय जिथु सान, 7था ओंखारनाय सान, बेनि बिसय गोबां आलादा बाथ्राफोरखौ बुंबाय, फोरमायबाय जे मा जाहोनाव ओंखारदों। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुहुमनि मानसिफोरनो मोनथिहोदों। नाथाय अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर, जों बे बाथ्राखौ मोनथिनांगोन। बेयाव मानो बे साना जादोंमोन? बे साना जादोंमोन जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि थाखाय, जिसु ख्रिस्ट'आ बुंनानै दोनखानायनि थाखाय। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आं फैनायनि सिगां सानाव सोमोनांथाव जागोन। साना सोमोनांथाव महर दिन्थिगोन, नेरसोन दिन्थिगोन, आलादा महर सोलायगोन। जेरै जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन बेबायदिनो थारैनो जामारदों। दिनै जोङो नुनो मोनबाय जे चाइनानि चिचुआंआव 7था सान नुबाय। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बुहुमा माबायदि जोबगोन बेखौ लानानै गोबां सावथुन मुलुगाव सावथुन बानायग्राफोरा, बलिउड, हलिउड गोबां रोखोमनि फिल्म बानायग्राफोर दङ। बिसोरो गोबां रोखोमनि फिल्मफोरखौ बानायबाय जे बुहुमनि जोबनायफोरा बेबायदि जागोन। आरो मोनफ्रोमबो फिल्मावबो बेबायदिनो सोमोनांथावखौ दिन्थिदों जे जेरावहाय दैबाना जागोन, बार फैगोन, बांग्रिं फैगोन, आलादा रोखोमनि दिन्थिनानै बुहुमनि जोबनाया जागोन होननानै गोबां फिल्म बानायग्राफोरा बानायनानै दिन्थिदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गोथार बाइबेलाव बुहुमनि जोबनाय, जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोना रोखायै दंखायो जे माबायदिहै जिसु ख्रिस्ट'आ फैफिनगोन आरो बुहुमनि जोबनाया माबोरै जागोन। बेफोर गासैबो मोनफा दं, जिखौ माथाइनि 24:1 लानानै जोबजासिम नोंथांमोना फरायगोन। कमप्लिट 24 चेप्टारखौ फरायगोन। बेयावहाय रोखा मोननो हागोन जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय आरो बुहुमनि जोबनायनि बिसय। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जों जोबनाय बोथोर फारसे दङ। जिसु ख्रिस्ट'आ जि बाथ्राखौ बुंदोंमोन, अख्राङाव सोमोनांथाव नुजागोन, साना सोलायगोन, साना महर सोलायगोन, सोमोनांथावखौ दिन्थिगोन। बे आरो दिनै थारैनो नुजाफैमारबाय जे जागासिनो दङ। दा बेयावहाय प्रिय, जोंनि जिथु मावनांगौ खामानि, बे मावनांगौ खामानिया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ लानानै बोलोगोरा जानानै फोथायनाय, आर'जआव बोलोगोरा जालांनाय, इसोरनि बिसय देहेन खालामनाया बोलोगोरा जानाय, बे जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनायाव बोलोगोरा जानाय। मानोना जोबनाय बोथोर फारसे जोङो दङ। जोबनाय बोथोर फारसे थगायग्राफोराबो गोबांनिख्रुइ गोबां जागोन, नंखाय बाथ्रा बुंग्राफोराबो गोबां जागोन। दा बेयावहाय सिरि मोनना थानांगोन, साबधान जानानै थानांगोन। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो आइडिया मोनदों, जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों जे जोङो जोबनाय मुगा फारसे दंथारो होननानै नोंथांमोना फोथायनानै लानो हादों। आरो नोंथांमोना थारैनो
माथाइनि 24 बालाबखौ जुदि फरायाखैब्ला नोंथांमोना गावनो माथाइनि 24 बालाबखौ फरायगोन। बेयावनो समस्त बुहुमनि जोबनाय आरो जिसु ख्रिस्टनि फैफिनगोननि बाथ्राया दङ। दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।